না ওরা তিনি তাহলে বাকি পঞ্চায়েত আলাদা খা जों अनेक दिन जाबत जगह फाइनो फाइगा जों जे एखाने पंचायतनि जेते रेजुलेसन पास जोंजाक रखनो खाय सिलेक्शन जोंजाक रखनो बेनिफिट सेक्शन रखनो yang थांगैने बीसी चेयरमैन थांगैने आबो टोटाली बादंगै थांगो ओंखाय ताब तां बाङै बादों जों अनेक चलि उनो आबं दंगो किन्तु जों हायफानो जों मनगै दंगो जाहाथे सित्राव थांयौने गाहाम बिसनिंगो आबो समालोचना बाङै किन्तु तिनसा जरा आबो कुनो समाधान दिगै फाया ते बारमसे बारबो हाइन बागैने जों सिनि जाता बन्चित दंमोन जों दिनै बादत मुलंखा सिनि पेकारजला पंचायत 17 नंगलाति एसेम्बलि जे कालायजाक आबनो जों तालारना बागै जों सिद्धांत बादत मुलंगै जों मारखा सिलेक्शन इंजाक न अलरेडी रेजुलेसन पास इंजाक इंचार्ज 6 इंजाक आबनो पयन से ब नरिनाय ताइसे कटाल बाबे सिलेक्शन खाइने जे ब नगरमानि जों आबो जों जत नुगै दङ साइबो मानो जों तफन मनगै दंखा जेते पारानि एमएलए पारानि बीएससी चेयरमैन बागैनाय जों कुनु सालिया नेक्स्ट टाइम नगो जोंलाय ननै तमन बागैनाय जों मनगै फायखा किन्तु 300 आं डाइरेक्ट सानाय फिसारि डिपार्टमेंट থেকে যে পুলাव जे 10টা नक सिलेक्शन खाइजमनि आबनो तै बेस खाइसानाय आबनो पुलासिनि फार्स्ट जों बनिदा खाइजमनि अबांका जों जेफ्रु फिसारि डिपार्टमेंट इंगिने जों बेगलो 10 जना जों बेनिफिशियारि सिलेक्ट खाइमनि मंखा आरो आप्रो जों रेजुलेसन पंचायत आसुगैने जों जेते रेजुलेसन लैने जेते सिलेक्शन बेनिफिशियारि खाइमनि आबो टोटाली बादंगैने अ जेता और बिसिङाव खरसबान जों टिकलिया आ बेबन टोटाली बाद खाइजाका जों आरो मनगैना खा आबा केतेबो दापे दंगो हाइन बागै तबो फार्स्ट इंगे जे 8 नभेम्बर 2018 आप्रो पुइला आप्रो आ जे कालानियारक अमरंखा अनतपके बन्ना आसे पुर तो हिमाया मोटामोटी माजरी स्टल दङ बरनि फेमिली आमा बरक मानमा जों नुखा किन्तु जों आपनो मनगै लायखा किन्तु तिनके बाध्यमूलक आं बेमान थाइ सानाय आबन परे हाय सिन फायका ताबो जे इदानिं जे ताबो सरि तमनि तिके जे बागजामानि जे बिटिबाराय सार खेतरना जामान बागै आबो जों बेनिफिशियारि सिलेक्शन हका ताइ आबन लगे जे आपना आबो जों पंचायत के सिलेक्शन रखा बेनिफिशियारि किन्तु सिनो बीएससी चेयरमैन एप्रूव रिया नै जनो सावो इंचार्ज हाइन बागै सिनाबो टिकलिया सावो अंका ताम बागै बीएससी चेयरमैन एप्रूव रिया आबो तो बन सिसिनाय